आदैखौ बरायनो नै माने रिटायार्ड जानानै फैबायना डिफेन्सनिमोन दा आदैखौ बरायनो थाखाय नै आनैमोन फैदों स' दा बरायनो थांसै ओमफ्राय जोंना आदैया स' बरायनोसै आगोल आदैखौ बरायबाय आं दा आंनि आखाइजों आदैखौ आर'नाइ गांसेजों बरायबाय। बोसोर भारतनि गावनिया हान्जायाव माबानानै हाबा मावबोनानै दिनै माबायदि मोनबोखो? गोजोननाय मोनदों गावनि न'आव मोजाङै मोजां फैनो हानानै गोजोननाय मोनदों बिनि थाखाय माने गोसोआव गोग्गानाय मोनदों। ओरैनो इयुन गोदान जोलैफोरनि थाखाय मा फोरमायगोन? फोरमायनाया बेनो माने मोजाङै मोजां मावनानै फैनो हायोब्ला गोसोखौ मोजां मोनो आरो मोजां बुजिनांगौ। जोंनि गामिनि रायजो राजाया मोजाङै थाबाय माबायदि मोनखो? दा आदैखौ बरायखांबाय दा गावसोर न'आव थांगोन माने जों थांला दा आदैमोनाव थांनाया बेयाव बहुत भिडिअखौ गोबाव जाबाय बावनो थांनाया फोजोबबाय। थेंक इउ गाइस नायनायनि थाखाय। थांनोसै